खुलुमबाय लोगोफोर गिबि गिबियावनो आंनि चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायग्रोनाय जाबाय। लोगोसे दिनै आङो जों गामियावनो दङ आरोना। जों गामियावनो जोंहा जोंनि राङापारा बियाब दुलाराय बाथौ गौथुमनिनो जोंहा आसारि बिथां आयं बिथांनि न'खरावनो माने गोथार बाथौ सिबिसालिनि जि थानसालि ना बेखौ माने लुनो नागिरदों आरो माने लुगासिनो दंखायो नै गामिनिनो मिस्ट्रिफ्राबो उन्दै उन्दै जाखांफुनाय बिथांमोना खोब मोजाङै लुनो रोङो आरोना। बिथांमोनानो लुगासिनो गामिनिखौ। दा माबायदि जायो देनां फाइनाल लुकआव नोंथांमोननो दिन्थिगोन। बियो माने फाइनाल जाखांबाथाय कालार होगोन, कालार होखांनानै आर'नाइ पेन्टिंबो खालामगोन आरोना। दा माबायदि जायो बेखौ नोंथांमोननो देनां फाइनाल लुक जाबा दिन्थिनोसै बा नोंथांमोना नायनो हागोन आरोना आर'नाइ होबा माबायदि नुयो। दा मिस्ट्रि महरै बिथांमोना सोर सोर दङ आरो सोरबा लुयोब्ला सिम्पोल खम बाजेटनि गेजेरजों बा गोबां बाजेटनि गेजेरजों लुयोब्ला नोंथांमोना खबर लानो हागोन आरोना। जों गामियाव दङ। दा नायलांसै लोगोफोर माबायदि बानायदों। लोगोफोर जोंहा न'खर बिगुमाया बेनो आयंआ जोंना। मा नाम मोनलाय जोंना आयंना? सुखुरामलै ना मानो सुखुरामलै? बिथिं नायदोब्रा न'खर बिगुमाया नायानो नै आयंआ नै बिदि लोगोफोर नै। दासिमाव बेसेबांसो खरस जाखो आयं नैबेसिमाव आरोना? बेसेबांसो? 40नि बारबाय आन्दाज ना? ओरैनो फाइनाल जाहैजोबथारनो थाखाय मेक्सिमाम बेसेबांसो जाहैगोन बायदि? 70-75सो आरोना। ओरैनो बिनि अनगायैबो सिम्पोल लुयोबा मेक्सिमाम 50,000 जाहैयो आरोना। 1 लाख बाथ' जोबोद मोजां जाहैबाय। साजायनो दंबायो, कालार होबावनांगौ दङ ना? जेनेबा 80सोआव थांनो हागौ आरोना। औ जायखिजाया जेसेबांसिम हायो साजायलांबाय थानोसै ना? थिग दङ। लोगोफोर जों बाथौ सिबिसालिखौ साफ्रोमबो न'खराव बेबायदि बानायना लानो हायोबा खोब मोजां जायो आरोना। सिबिनोबो मोजां जायो। गाव गावनि थानाय न' बांनि अनगायै जोङो इसोर सिबिसालि जि थानसालि बेखौ लुनानै लाग्रोनो हायोब्ला जोबोद मोजां जायो आरोना। मिस्ट्रि महरै नै जों गामिनिनो जाखांफुनाय जोंहा बिथाङा जाहैबाय मा नाम मोनलाय जोंना? नामखौ खारिथ'ला दे। दा नामखौ खारियाबा बोरै जानांगौ, बोरै मिथिनांगौ मिस्ट्रि? रोदा सुग्रा लोगोफोर बिनि नामा रोदा दै, रोदा मिस्ट्रि होनबानो मिथिगोन जोंनि बे गामियाव। कलेजाव बेलेग जोंनि न' बानायनाय माबा बानायनाय जों गामिनि ढालाइ खालामनाय बेयाव जोंहाबो स्कुल दं नालाय बेयाव बेलेग लायो आं। नंगौथ' आरो जोंहा नै बिथाङा रोदा जों गामिनिनो बिथांमोनानो लुदों बेखौ। सिम्पोलैनो खोब मोजां लुदों आरोना। आरो बिथिं दंबायो जोंहा सासे सम्राट खेरखातारि ना, सम्राट बिथाङाबो आरोना। आरो बिथिं सासे दङ बिथाङाबो नै जोबोद खस्थ' माथो एरलुगासिनोथार। बिराद खस्थ' खालायनानै मावगासिनो नै लोगोफोर। ओरैनो थास्लायस्लाय गोजानाव कम्पानियाव मावहैस्लायस्लाय जायगायावनो माने आखाइनि बिद्दा सोलोंना लाबा बिराद खामानि दं आरोना। बिराद खस्थ' माबाखादों। इथिं नैबे उसुङा खस्थ' न'आ डिस्टार्ब खालामबायलै ना? इयावनोथ' मस्ला मोनसिगोन दा सिनस्रिया अहेबा। नै बिथाङाबो आरोना खस्थ' खालायगासिनो। बरिया। बोथोरा बारा थिग नङा लोगोफोर दिनै, ओंखायनो बोरैबा खोमसि नुदों आरोना। मोनाथारबाय, मोसौ लायनो सम जालायलायबाय आरोना। लोगोफोर बैखौ मा बुङो नों लानायखौ? खरनि। मिस्ट्रिफ्रा मिस्ट्रिनि गोनांथि जानाय आगजुखौ मिथिसिगोन आरोना।
लोगोफोर देनां ओंखारजोबबा भिडिअ खालामना दिन्थिबावनोसै माबायदि जायो बैसागुआव अपेनिं खालामो बैसागुआव आरामनो